Ini raja hangsो हाल जांख्रानि राजा हांसो हमबाय जोंहा गरमाव लास्ट माइ गायनाय गायनोबा फै लोगोफोर हाय गोनोनिफ्राय गायला आरोना नै आंनि गस्ला सुजोब्बाय आरोना बेखौ आङो गारसिगोन आरो गोनोनिफ्राय लोगोफोर हेलो फ्रेन्ड वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं गुबुन मोनसे भिडिअ बानायनाय बाहायगोन जाबाय दिनै आं नोंथांमोननो जोंहानि माइ गायनायखौ देखायनोसै आरोना गोबाव जाबाय आं भिडिअ बानायना दोनदों अब्लाबो होनो हायाखैमोन आरोना आंनि माखासे प्रब्लेमनि थाखाय दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ होगोन जोंहानि फार्स्ट माइ गायजेननाय आरो लास्ट माइ गायजेननाय बेखौनो दिन्थिलांगोन आङो जों माबायदि गायजेनदोंमोन आरो लास्टआव मा खालामदोंमोन नोंथांमोन देखायलांगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदानै नायदों प्लिज अन्नानै आंखौ सापर्ट होलां साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट दिनै जोंहा गिबि माइ गायनाय आरोना लोगोफोर माइ गायनो थांगासिनो दं आङो मानोना फार्स्ट दैयानो जायाखैमोन जोंनि गामियाव दासो गायदों आरोना देखायलांसै दानि दुब्लिफोरखौ ओंखारबाय आरो आं मेन सरकआ ओइनि फोथारा हा खर'आव गायदों आरो हा खर'थार ट्रेक्टर होना थांखांबाय दैयानो जायाखैमोन दासो दै जादों आरो फोथारफोरा नायदो एसेबो गायाखै बेफोर जोंहानि फोथार आरोना लोगोफोर एसेबो गायाखै गायगोनसो रोमै रोमै नुदों गायनाया खोथिया रानबाय जोंना खोथिया रानग्राया हनै आलियाव जिरायना थाबाय ना हलाय सानसुमा सानसुम नै जोंनि बोथोरा नै जोंहा गिबि माइ गायगासिनो आरोना मानसियानो गैया आब' बाजैया माबा लायनो थांदों हैथिं मादैमोनहाबो गायदों आरो गायनो फैबाय आरो दुब्लिया नै वाव जि बुरजाखा माला हागोन नै सब फोमोनजोब्बाय आरोना अब्लाबो दिनैथ' हानाय नङा गायलांबाय थानोसै माला हायो फार्स्ट माइ गायदों लोगोफोर दिनै फार्स्ट दे जोंहानि माइ गायनाय फोथाराव मानसि बारा गैया आरोना दब्लायसेखौनो हायाखै जों दाबो बिराद गेदेरखा आरोना आरो बारा मानसि गैयाखै ओइथिं जानि आदैमोना गायगासिनो दं नै जानि आदैया खोथिया रानगासिनो दङ आरो लायबाव जानि बाजैयो माइ गायना मारै मोनदों मोजाङानो दुब्लिया आराम जाथारदों गायनो हाब्रु आब' गायना मारै मोनदों खिन्थाहरदो मोजाङानो गरमाव गायनो मोजां मोनदों जानो नोंसोरो बाराद्राय गरमबो जायाखै बारा थान्दाबो जायाखै आरोना बोथोरा थिगानो दं खोथिया रानना मारै मोनदों नोङो मोजां मोजां मोनदों नो हाय बेला जुकि जालांसै एबार गोसोम जालायबाय नै खानाय गैयै रुवानि आदैया
Nih, agro tak zakaya ada Maigainai ya, mari. Lawain ya. Uri. Ada, Maigainai ada. Di. Ada nggak na? Maigainai nih, biskut, nanti. Oh, pergi. Nungsan juga iman dia. Kira. Ay besra. Ut main kabar. Sandung dong, pungo sandung ya man, dah sandung. Nah, pinggir no. Aklay, kijung aklay, bayi. Nah, pinggir apa ifadan? Mari zadeng. Kabar nang Maigainai nih, selap kabai. Siada. Main sorok katiau na. Ay, gozono kahigan. Dan las kahigan. Bayar na. Birat sandung kah? Soर फैदों थाय फोथाराव थांबासो मोनथिसिगोन आरो दब्लायसेसो माइ गायखांबा जोबोद खुसि नाङो आरोना जेरावबो थांनो मोनथाराखै मानोना माइ गायै जेरावबो ओंखारनोनो मोनाखै जेबो भिडिअबो होनो मोनाखै आरो लकडाउनबो सम नै जोंनि फोथारफोरा माबायदि फोथारफोरा ओइनो मानसिफोरा जमा जाबाय आरो गायनो Nih जोसा माइया जि गोलाव जाखादोंना माइ गायग्राफ्रा अजुन लाजुखि आरोना जोंनि माइ गायग्राफ्रा बेयाव माइब्रा गायगोन बेयाव रनजित बाहादुर गायगोन आरो बिराद सान्दुंखा Jwnghaya मा होदों नोंसोरनो Salang raben nak. Ayo kita nak bungkus ini. Ayo lagi nawa. Sahagas dong Bazia. Nazukia.
जाहानि हाल जांख्रा खालि जोबोद गरममोन आरोना बेनिखायनो आङो माइ गायग्राफोरनो थान्दा लाबोनानै लोंहोफैबाय आरो खारि खोला नों न'आवनो नै माखासे फैयाखै आरोना फैगोन हाय बिहार खारा दे रायसकल ओंखाम जानोसै आरोना नै जोंना गोसोम गोफा जानायखायनो मोखांखौनो देखायला आं लोगोआ देखायो आरोना नै नाहरदोंब्रा जोंना गाज्रि नुवाखै नै गोसोम जाजोब्बाय माइ गायनानै रानियाथ' बिराद लाजिखायो आरोना मा ओंख्रि नै हांसो एवनाय हांसोजों खुमब्रा नै दालि बारा ओंख्रि नङा बारा जाहोआखै आरोना बिसोरनो राजा हांसो जानोसै आरोना लोगोफोर जोङो जानोसै नै जेनेबा जोंहा बिराद खामानि मावबाय बेनो संजोबदों